Hey, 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 hey. 꿈이야, 뭐 드시려나 쓰면 삼푸시나 봐야 다들. 우동 피디브라 시원 그당 난다. 바하이 꿈이 비싸고 못하는 삼십만 해도 बैसागुनि अह ओरैनो लेंहरदोंमोनलै आंखौ ओंखारलांनो हायाखै आङो दाबो थाङा होनबानो थांसै ओंखाम मोनजाबावाखै दाबो मोनजायाखै फा नोंहालाय जाखाबाय जाखांबाय दहाय मा ओंख्रिब्रा दालि आरो जेबो गैया हाब बैसागु बोथोराव जेबो गैया जालायबाय जोंहा बैसागु बोथोरबाबो बेदर लाबोआसै दे औ दिनै मंगलबार ना हाब मासे साफा साफा नांदोब्रा बैसागुनि गोदान गानदों हाब बेसेबां नोंहालाय लानायब्रा माथो बैसागुनिबो गोदानानो नङा आर'नाइबो गैबावलायासै जोंनिया गैयालै नोंबौआनो दानो रोङाबा दाख्लैनो बुंखादोंमोन आङो जानांगौमोनलै आंनो बै माबा मोननाव दङ नामा गांसे बायनानैबाबो लाबो होननानै औ जोथोनखौनो लाथारा फन फैलायबायलै हेलौ ओंखारदों औ एसे जायै लोङै ओंखारलांनोसै अबाव जमा जादों नोंसोरलाय नै जोंनाव आगै हंलै दंफैयो लोगो लाफैदों थांसै जोंबो औ बे खावसे हाजोबाबो खावसे मागिनोसैब्रा गाबोन खावसे मागिनोसै सानसेयाव मागिजोबनो हानाय नङाना एफा न'खर दंब्रा औ लिंहरदों मोसानो लिंहरबाय औ नोंखौ लुबैदों होनना बुंहरदों आं दे होमबालाय नोंहा ओंखाम जाना ओंखारबोदो बै नोंबौखौ नायथालाय होमबालाय आं आब'खौ खोन्थायो र'